नोंथांमोननि बे निउस फोलेरनि साफ्रोमनिसिमबो जोंनि उत्तर खाग्राबारि गामिनि जानानै गाहाम हामलायनाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जोंनि उत्तर खाग्राबारि गामिया बे मन्दिरखौ थांनाय 2015 मायथाइनिफ्रायनो मोनसे गोब्राब नाजानायनि गेजेरजोंहाय जोंनि रायजो राजानि नाजानाय आरो दान दक्षिणानि गेजेरजोंहाय मोनसे प्लेनिं लाबोनाय जादोंमोन जे बे ओनसोलावहाय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय बे गामिनि मोनफ्रोमबो बाथौ मन्दिरखौ गुबुन गुबुन जिल्लायाव जों जेरै नुबोनाय बादि जोंनि नैबे उत्तर खाग्राबारि गामिनि गामि सिङावबो मोनसे समायना मन्दिर थायोब्ला फुजिनायनि मोनसे थावनि खालामनानै लानो हायोबा जोंनि सिबियारिफोरखौ मोनसे खौसेथि खालामनायनि नोजोरजों जोङो लाबोनो हागोन। बे थांखिजों जोंनि बे उत्तर खाग्राबारि गामिनि बाथौ मन्दिरखौ रायजो राजानि नाजानायनि गेजेरजों 2015 मायथाइनि 21 थारिखआवहाय जोङो गायसनदोंमोनब्लाबो नाथाय माखासे एंगार हायै जाहोनावहाय जों बेखौ मोनसे थि समाव मावफुंबोनो हायाखैमोनब्लाबो गोबाव समनि गेजेरजों नाजानायनि गेजेरजों जों बे मन्दिरखौ जों देग्लाय मावफुंदों आरो देग्लाय बे मन्दिरखौ बेखेवनायनि हाबाफारि हिसाबै जों लानाय जादों। जिहेथु मन्दिरखौ जोबोद गोजोननाय मोनदों। खारन बे मोनसे दहायनो एसे आगोलाव जोंनि बेखेवगिरि आलासि सारा बुंलांखांबाय जे मोनसे ओनसोलाव मन्दिर थायोबा बे मोनसे जोंनि सिबियारिफोरनि गेजेराव मोनसे नेरसोन जाथों आरो बे मन्दिरखौ नुनानै जोंनि सिबियारिफ्रा गुबुन गुबुन ओनसोलनि जायफोर बिथांमोना दिनैसिम गामि एलेखायावहाय बाथौ मन्दिर गायसननानै लानो हायाखै बिथांमोना गायसननानै लानायनि मोनसे थुलुंगाखौ मोननो हाथों आरो जोंनि सिबियारिफोरनि जिथु गोसोखौ मोनसे फोथायनायखौ स्ट्रं मोनसे बिल्डिं लाबोनो हाथों बे नोजोरजों जोंनि नैबे बे ओनसोलावहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि मोनसे बिथोन बादियै जोङो बे गुदि बाथौ मन्दिरखौ गायसननाय जादों। गेट हाबग्रा बे समाव जोङो जोंनि उत्तर खाग्राबारि गामिनि मोनसे थांखि बादियै जोङो मैया थांनाय अर्थात 3 थारिख फेब्रुवारिनि गोथार फुंबिलि समाव जोंनिनो बे ओनसोलनि 9 नं बनरगाव समस्तिनि मानगोनां MCLA जुबराज बसुमतारी सारखौ जोङो गेट एबा लांगोनाखौ बेखेवनो थाखाय मैया हांख्रायनानै लाबोजादों आरो बिथांनि आखाइजोंनो जों बेखेवनाय जादों। दा नैबे मन्दिरखौहाय जों आलादायै जोंनि बे ओनसोलनिनो सासे बे ओनसोलाव जोनोम मोननाय बे ओनसोलनिनो सासे समाज सिबियारि आरो बे ओनसोलनिनो देरबोनाय आरो बे ओनसोलनि गोबां बिहोमा गोनां मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान सामलायनानै बर'नि आलादा सोमावसारनायाव मैखोमै बिबान लाबोनानै दैदेनबोनाय सासे गेदेमा दैदेनगिरि आरो आथिखालनि BTC खुंथायाव थानाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो 2 नं दतमा समस्तिनि STLAC नि मानगोनां MLA सारखौ जों बेखेवनो थाखाय दिनै जों मोननो हादों आरो बिथांनि आखाइजोंनो दिनै बेखेवनाय जादों।